फैदोंलाय फिन खेबसेबाव गुवाहाटी नोगोराव बर' सिख्लानि सोमोनांथावै गोथै सह मोन्दों। नैबेयो जाहैबाय, बेनो जाहैबाय मा, बिथांजोनि नामाहाय जाबाय माबा जनमेस्वरि बसुमतारीमोन, धेमाजि जिल्लानि आरोना। मा मैदोम बसुमतारीया रागा जोंनो ओंखारलायबाय। सिगारेट सोबनानैसो भिडिअ बानायदों आङो, उखुन्दै लुन लुन खुबाय दोङो। एसे रागा जोंनो ओंखारदों आरो दुखुबो मोन्दों गोसो सिङावहाय। जि बाथ्राखौ आङो बारंबार होनबाय थायो, गुवाहाटी सिटियाव बुथारनायनिया जोंनि बर' मानसिया ओरैबायदि बांगासिनो होननानै आङो सिगांनि भिडिअआवबो होनबाय आरो दिनैनि दिनावबो आं बुंबाय थागोन। मानोना मोनसे आपडेट फैदोंलाय, नोंथांमोना नुखाबाय जानो हागौ जे बहाय लिरदों राइजिं बड'लेण्डआवहाय मोनसे फैदोंलाय फिन खेबसेबाव गुवाहाटी नोगोराव बर' सिख्लानि सोमोनांथावै गोथै सह मोन्दों। नैबेयो जाहैबाय, बेनो जाहैबाय मा, बिथांजोनि नामाहाय जाबाय माबा जनमेस्वरि बसुमतारीमोन, धेमाजि जिल्लानि आरोना। मानो होनोब्ला ओरैबायदियाव बुथारजाबाय जाहैबाय जे बियो गावनि मोजां मोननाय हौवाजोंहाय रुमाव फ थानायावहाय माने माबाबाय आरोना, बुथारजाबाय आरो। माबा मोनसे दाय जालायबाय, माबा मोनसे रुमाव थाबाय, बेफोरबायदिनो बुथारनानै फासि होनानै आलायनानै दोनबाय, नङा होमबा? नै बेफोरबायदि फाव फान्दायनानै बुथारजालायबाय बर' सिख्ला, नङा होमबा? एकदमबारे ओरैबायदि गोसोआथ' नोङो मा होननो आरो, इन्टारेस्टबो मोनलायलाङो आं मालाबा मालाबा। बेफोरबायदि जाथाया बारे बारे जालुबाय थायो आरो आङो बारे बारे भिडिअ बानायनानै बुंबाय थायो कि बेफोरबायदि दाजा न' सिगारेटआ सोबगोर, बेफोरबायदि दाजा होनो आङो। मानो होनोब्ला जोंनि बर'फोरखौ आङो नायबाय थायो दे, ओरैबायदिनो इसिबां गथ' उन्दै उन्दै गथ'फ्रा ओरैबायदि मा फाग्ला केमेराखौ सोमावना होबाय थायो, सौनानै उरायगोन आं, माबा मोनसे बुंबाय थादोंना आं बहाय। ओरैबायदि गथ' उन्दैफोराना मा जायो, मिनि होनाङाब्रा फाग्ला। आङो र' खोथाखौ आङो सिरियासलि बुंदों दे, खिन्थु ओरैजाय केमेरामेना एसे माबा ओरै ओरै हिलायनानै होबाय थादो, बेखौनो आं एसे रागा जोंदो। खोथाया जाहैबाय मा, जोंनि बर' सिख्ला गथ'फोर दे, ओइ आङो किसुमान नुबाय दङलाय ओरैबायदि लेभेल माने गोसो थोनायजों रुमाव थायो, आंहा नैबेजोंनो हाबा जागोन, खिन्थु सानै गथ' गारना फैखानाय, साथाम गथ' गारनानै फैखानाय, ओरैबायदि गारना फैखानाय, लिभिंआव थायो आरामसे मोजां फ जालायो, ओमफ्राय बिनि उनाव ओमफ्राय मालाबा थैयो, हमजायो, ओरै फासि होनानै बुथारजालाङो, नङा होमबा? आं होनदों खि मोजां खामानि मावनो हगार हरदोंब्ला मोजां खामानि मावहो, कम्पानियावनो जा हाजिरा मावनानैनो जा, बेफोरबायदियावहाय मोजां खामानि मावनानै जाफैनो हो। जुदि सोरबाफोरनि गारजेननि जि नोंथांमोननि जे सोरबाफोर गथ' फिसा फिसा दंफैयोब्ला बा खामानि मावनो नोंथांमोननि फिसाजो फिसालामोना जुदि खामानि मावनो दंफैयोब्ला मोजाङै खेल ला। मानोना दैलि बुथारनाय जाथाय जायो गुवाहाटीयावहाय, जोंनि बर'ल' नङा अनेक जाथिया थैयो आरो अनेक जाथिया बुथारजायो। बेनिखायनो आं भिडिअनि गेजेरजों सानफ्रामबो एलार्ट होबाय थायो जे बुस्थुआ बबेबा बार रेस्टुरेन्टआव थांनानै गाव गावनि देहा सोलेर फाननाङा। आं होनबाय थायो बेफोरबायदिखौ गोजानाव दोन, नङाब्ला सानफ्रामबो नङा 2 घन्टा 1 घन्टानि गेजेर गेजेरनो जोंनि बर' मानसिया बुथारजागोन आरो बेफोरबायदिनो थैलांबाय थागोन। बे निउसआ आं होनखादों ओरैबायदि हरजोब, जाहाथे बर' सिख्लाफ्रा गुवाहाटीनिया एसे थाल लायो, बेखौ मोनथियो। आं बेखौनो बारे बारे होनबाय थादों आरो आं होनखादों सेकेन्ड टाइम जुदि नै बे भिडिअखौ नुदोंब्ला आरो मोजाङैनो मोजां खोनासंनानै ला, नङाब्ला आरो सेकेन्ड टाइम नङा जिन्दिगि आरो बेफोरबायदिनो थैनाय जाथाय जालांबाय थागोन। आरो सानफ्रामबो निउस मिडियाआव नुबाय थागोन जोंनि बर' आइजोआ गुवाहाटी सिटियाव बुथारजादों, सोरजोंबा फ होनानै आलायनानै दोनजादों, बेखौनो नुबाय थागोन। ओंखायनो आं होनदों लास्ट जोबथारनायावहाय नोंथांमोना भिडिअखौ शेयार खालाम, जाहाथे गुवाहाटीनि बर' सिख्लाफ्रा नुयो। आरो नोंथांमोना मिथिखायो जोंथ' ओरैबारै बेरायबाय थाखायो, नायगिदिङो, CID खालामो, सोरबा सावथाल हौवाजों बेरायनाय, सोरबा ओरैबायदि हौवाजों बेरायनायनो, रुमाव थानायनो, जों गासिबो इनफर्म मोनजोबो। खिन्थु गावसोरबो एसे एसे थाल दोङो आरोना, जों ओरैबारै बेरायनानै नायखोमायो मानसिफोर होननानै। जिखुनु जाया मालाबा बिसोरो मोनोबा आरो गावसोरनो सेस जालांलायगोन। खोथाया बेनो, जिखुनु जाया भिडिअखौ शेयार खालामनानै नोंथांमोना जाहाथे गुवाहाटीयाव थानाय फिसा फिसा गथ' फिसाफोरा जुदि नुनानै जुदि एसे सुद्रायो आरोना, बिनि थाखाय आं होनदों नोंथांमोना एसे भिडिअखौ शेयार खालामना हो। आरो नोंथांमोननि कमिटमेन्टखौ बेहाय कमेन्ट खालामहर जे बेफोरबायदि बर' फिसाफ्रा बुथारजाबाय थानांगौ ना बेफोरबायदि मोजां आखलावहाय फैनांगौ, जाहाथे खामानि दामानि मावनानै जाथो, बेलेग हौवाफोरजों लाइन मारनो बेफोर बुथारजानाया बन्द' जानांगौ। आं बेखौनो बुंबाय थादों आरो बेखौनो बुंलांबायानो थाखागोन। बाय बाय।